तारमाने थांनाय 31 तारमाने फुंनि समाव माने आंनि गामिनिफ्राय अर्थात 1 नम्बर जारागुरि गामिनिफ्रायहाय ओरै उखिल ईश्वारी होननाय दा बिनि बिहामजोआ माने गावनि बिब'खौहाय नायनो होननानै गसाइगावआवहाय ओंखारलांदोंमोननो फुङावनो दा जोङो उनावहाय माने बेलासिथिगि अर्थात न'खरनिफ्राय खबर मोनदों जे माने बे जाय हिनजावसा अर्थात आदा उखिलनि जे बिहामजो दा बिनि बिहामजोआ थारमाने थांनायनिफ्राय कुनु न'खरावबो खबर हरफिनाखै ओमफ्राय बिमा बिफायाबो फन बुहरदोंमोननो गावनि बिमा बिफायाबो थारमाने फन बुहरदोंमोननो नाथाय बिसोरबो फन बुनानै कुनु जगाजग मोनाखैखाय दा गावसोर न'खर मोननैजोंहाय जगाजग खालायफिनलायदोंमोन दा जगाजग जेबो मोनैखाय जोङो थांनाय माने 1 तारिख सुनिबार 1 तारिख जाबायना 1 तारिखआवहाय जों थांनानै मोनसे थानावहाय एफआइआर हैनाय जादों दा थानानिफ्राय दिनैसिम जेबो जोंनिसिम रिपर्ट हरनो हाथ'वाखै मा जानानै दं मानसिया बा बबाव दङ बेनि कुनु थं अर्थात बेनि कुनु माने दाबोनो जोंनिसिम बिथं भाबै कुनु रिपर्ट हरनो हायाखै दा जोङो आङो सासे बे गामिनि गावबुरा हिसाबै आङो खावलायनो लुबैदों जुदि बिहामजोफ्रा आंबो बिहामजोआनो जाहैखायो नालाय सोमोन्दोआव बिहामजोफ्रा जुदि न'खरफ्राव माबा मोनसे गाज्रि मोनलायनानै फिसाइफोरजों बा बिहावफोरजों जुदि गाज्रि मोनलायनानै जुदि बबावबा एरायनानै दङब्ला आं लुबैदों जाहैबाय जिहेतु गथ' गोरलै दङ आरो बिसोरो दासो संसार जाफुदों दा बेखायनो जेन' न'आवहाय गावनि न'आव फैफिनो गिदिंनानै आरो जाय सोरबाफ्रा जुदि बे बिहामजोफोरखौ जुदि नुदोंब्ला अन्नानै बिसोरबो बे न'खरसिम माने खबरखौ हरगोन होननानै आसा खालामदों आरो लोगोसे नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों आं साफ्रोमबो नायगिरिफोरखौबो खावलायगोन जुदि जेरावखि नुवा मानो अन्नानै जेन' बे बिहामजोखौहाय बे न'सिम थोनहरनायनि बेबस्थाखौ खालामो बा बे बिहामजोखौहाय खबरफोर मोनोब्ला फनफोरनि गेजेरजोंहाय खोन्थाहरफिनो आं बेखौनो आसा खालामदों। थांनाय जानुवारि 31 तारिखआव आंनि बिहामजो फिसौ बिब' लोमजानायखौ नायनो होननानै थांदोंमोन बिहामजोआ दा ओमफ्राय जा थांदों बेनिफ्रायनो गैया बिब'निसिमबो सौहैयाखै न'आवबो सौहैयाखै जाथि खुरमा गासैबोनावबो सोंजोब्बाय खबर लाजोब्बाय गैया थानायावबो एप्लाइ हैबाय सुनिबारखालि ओमफ्राय दा बिसोरबो जेबो रिपर्टखौनो होनो हायाखै दा बबे जायगायाव दङ जोङो मिथिया दा सोरबाफोर नुयोला अन्नानै खिथाहरदो न'खराव बिराद सिरियास जाबाय फिसौ गोमानायनि बिहामजो गोमानायनि फिसालायाबो गाबबाय थायो बिफायाबो गाबबाय थायो दा नुयोब्ला अन्नानै खिथाहरदो आंनि बुंनाया बेनोसै नै जोङो नागिरजोब्बाय जेरावबो खबर लाजोब्बाय बिमा बिफायाबो बुंबाय बे बिहामजोनि बिमा बिफाया जाथि खुरमानावनो रावनावबो थांफेरखाया होननानै बिब'नावबो गले गले सोंहरबाय बिब'नावबो थाङाखैनो दा बबेयाव गोमाखो नागिरलाबो मोनाखिसै शुक्रुबारनिफ्रायनो गैया दिनैसिमबो समबार जाबाय दा अन्नानै लांनायाथ' सि जोम गानग्रा जोमग्राबोथ' जेबो लाङाखै ओमफ्राय गावनि डकुमेन्टसफोरखौ लांफादों जोङो डकुमेन्टसफोरखौ नायजोब्बाय गावनि फरायनाय मानाय डकुमेन्टसफ्रा गैया। मा नाम बियो? रिना मुसाहारि। गामिया मा? गामिया जोंनि 1 नम्बर जारागुरि। उन्दैया बेसेबां बोसोर? उन्दैया माबा 3.5 बोसोर जाबाय स्कुलाव सोजेनबायमोन दा ओरैहाय न'आव जोंनि फिसालाया बिराद दुखु जायो गाबबाय थायो दा बिनिखायनो जोंनो बिहामजोखौ नांफिनगौ फिसौखौ नांफिनगौ दा अन्नानै सोरबाफोर माहायबाफोर नुदोंब्ला खिथाहरदो बे मबाइल नाम्बारावहाय बुंहरदो जेन' जोंबो बिहामजोखौ मोनफिनो।